नोंसोरनाव फैनायनिफ्राय जानायावनो दिन थांदों र' गदा। इस्कायदे आगै बेसांथ' जादों देलाय नोङो? ओइ जादों बेखो फैनायनिफ्रायनो जागासिनो एकदम नानिफ्राय बेदरनिफ्राय मेथाइ आखाइनिफ्राय मेगिनिफ्राय मिमिनिफ्राय चावमिननिफ्राय जागासिनो ए बिबारि आबौ बाराद्राय आंखौ बिदि गोथाव जाहोबाय थानाङा नोंसोरनिफ्राय थांनो बागोन देलाय आङो। हा गायदे आबौ जोंहानाव थाबाय थाबानो जाबाय आरो जेबो गाज्रि मोना मोजांसो मोनदों जोंफोरो। बाराबा थाजागोनबो देलाय आंजों। थामार गायदे आगै नोंनिया माथो न'आव बारा ओरै खामानि गैखायाखोना? खामानियालाय बिदिनोसै मावबा दङ नाथाय आङो खामानिखौनो मावा। गायनाया एसे बादुलि मालाबा सानलायलाङोसै आङो हाबा जाबादि बोरै मावना जागोन आङो बिहाव बिखुनजोनि न'आव। बेथ' खम रायजागोन आङो बिहाव बिखुनजोजों आरो हौवाजोंबो बाराबा होखार हरजागोनसो खोना आङो। बेनिखायथ' आङो हाबा जाया मेरे लिए तो शादी बर्बादी है जाया बेथ' आङो हाबा जाया एसेबां खामानि मावनो हाया आङो इसोर गायदे आगै उनाव हाबा जाबा हालांगोन खामानि मावनो आंबो सिगां ओरै मावामोन ना दा हाबा जानायनिफ्राय खामानि मावनो हाग्रा जालांबाय आंबो। ओइ गुबुनफोरनिया बेलेग खोनालै आङो बेथ' जेमान हाबा जाबाबो बादुलियैनो थागोन खोना मावना जाहोनो हानाय नङालै आङो जानो हानाय नङा। दा खामानिखौ गिनानैनोथ' आङो हाबा जाया सानो नङाबाथ' जेबो प्रब्लेम गैया आंनिया प्रब्लेमा बेनो आरो हाबा जाबा थिगसे खामानि मावनांगोन नालाय बेनिखायनो आं दा हाबा जाया आरो गियो आङो खामानि मावनो दा माने आङो हाबाखौनो जाया खोनादे बुरिनायालागि। हाबानि खोथा सानायानो आङो दा दिनैसो हाबानि बाथ्रा दिहुननाय जादों नङाबाथ' आंना बेफोरो जेबो साननायानो फैया। गायदे के जिंदगी में सिर्फ खाना पीना सोना और खिबे करना है और कुछ भी नहीं है। बादुलि मारहाय बे गायदेया खामानि मावनो बानानै हाबा जायानो। माथो चावमिनाबो दखाननिख्रुइबो बांसिनसो खद जासिनदोंलै बिबार आब'। गोथाव मोनदों नोङो? मोनदोंथ' आरो बिबार आब' हा न'आवनो एसेबां गोथाव चावमिन बानायनो रोंगो बाप्पा दखानाव होनबा बायना जायाबाबो जायो दिसन। गायदे आब' जोंनि दखानाव बे हटेलफोराव बायनानै जायानो जानो लुबैबाथाय न'आवनो बानायना जायो बिबारि आब'आ बानायो। ए बोरै बानायो चावमिनखौ मार फानखोना माथो बोरै बानायथारो आंखौ खेबसे सिखायदे बिबार आब'। औ बिबारि आंबो चावमिन बानायफेराखै आंखौबो सिखायदे। दे जागोन दे गासैखौबो चावमिन बानायनो फोरोंगोन दे आङो। चावमिन बानायनाया जेबो गोब्राब नङा आब' दसेनो जायो। ए दसेनो जायो नामा? ए आंलाय मार खस्थ' रखम मोनो चावमिन बानायनायखौ। ओहो जेबो गोब्राब नङा दसेनो जायो। होमबा सिखायजानांगोन र' बिबार आब' ओमफ्राय न'आव थांनानै आंहा बानायना जाबाय थागोन बायना जास्लायस्लाय बायना जाबाथ' फैसाफोरा ओरैनोसो थांगारो बेनिखायनोथ' आंबो एबारनिफ्राय न'आवनो बानायना जागोन। दे जागोन दे गासिखौबो फोरोंगोन आं मोजाङै। बै मुस्लिमाबो बारा ओरै मोजाङै रोङा होमबा आंबो नोंजों सिखायजागोन आरो। आंथ' एबारै एकदम सिखायजाथारगोन। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट हर दे माथो लाइक कमेन्टखौनो हरनो नागिरथारा। औ नंमारगौ भिउआलाय एसे जासाबो जाद्रायिबो नङा नाथाय लाइक कमेन्टआ जोबोर खम फैयो आरोना लोगोफोर माने लाइक कमेन्ट हरजानो लुबैयो आरो जोंफोरबो। औ लाइकआबो टुकेयानो जाया ओमफ्राय कमेन्टआथ' कमेन्ट 100खौनो हरनो नागिरा नोंथांमोना। जायबा जोंखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालायदे कमेन्ट खालायाबाबो लाइक हरथा दे लोगोफोर नोंथांमोना। दे दानिया भिडिअखौ नायलांदो। अखा थाइफ्रिदों दे लोगोफोर जोंनिथिंजाय। नेरसोन दारलिजों आं दिनै सेकुसे रायज्लायगोन। हेलौ मा खालायदों? जगर जायाखै मा
गोसोआनो जायाखै मा खालायदों नोङो आङो बेरायनो थांनो नागिरदों र' बावलै जबफोरखौनो एसे जाना फैनि र' दे बेरायनो थां आरो सिख्लाफोरखौ खिन्थु नजर होनाङा दे नोङो आरो मोनसे बाथ्रा नोङो सिख्लाफोरनि खाथिथिं थाबायलांनाङा दे एसे गोजानै थाबाय आरो जुदि नोंनियाव सोरबा सिख्लाया जुदि नाम्बार बियोना अब्ला नोङो मबाइल गैया होनना बुं दे खिन्थु जागोन दे बिबारि सना आं रावनोबो होआ आरो मोनसे खोथा आंनि अनगा नोङो रावनिबो सिख्लाफोरनि नाम्बार लानो मोना दे मबाइलाव सिख्लाफोरनि नाम्बार दङबा डिलिट खालाय लोगोफोरनिबो लानो मोना नोङो आलासिफोरनि अनगा आङो गियोहाय सिख्लाफोरजों नोंखौ सेजानो मानो होनबा नोङो मानसि एसेबां समायना चाइनिस बायदिसो नुखायो नोंखौ आरो नोङो फेसबुक नायो नामा फेसबुक नायनाङा नोङो आरो फेसबुक नायबाबो नोङो सिख्लाफोरनो हिन्जावफोरनो लाइक मारिनो मोना दे जागोन दे रावबो सिख्ला हिन्जावनो आङो लाइक होआ आरो सोरबाफोर जुदि सिख्ला बा हिन्जावफोरा जुदि नोंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट हरोना नोङो एक्सेप्ट खालायनाङा दे आरो नोंबो रावखौबो हरनो मोना आं नोंखौ सेजानो गिसोहाय बिबारि नोङो आंजों मानो बेफोरबायदि रायज्लायदो दिनै मानो होनबा आंहा दिनै मार गिनाय फैखादों दे जागोन दे नोङो जा बुङो बेखौनो मानिगोन आङो दा दोनथ'नि दे होमबालाय न'आव फैबा आंखौ फन नङाबा एसएमएस खालाय दे जागोन दे बाय बाय मोनियाव मोनदों नोंखौ बालि आङो बिबो बिबारनि नाम लानासो नोंखौ आङो मोनदों आं गिसैहाय बालि नोंखौ सिख्लाफोरजों सेजाना लानो मानो होनबा नोङो एसेबां हेन्डसामखा नेरसोन नोङो आंनिसो आंनि अनगा नोङो रावनिबो नङा आंनि अनगा नोङो रावबो सिख्लाजों रायज्लायनो मोना आरो नोङो आंनि अनगा रावबो सिख्लाखौ नायनोबो मोनखाया जोंनि गेजेराव जुदि सोरबा सिख्लाया हाबसनफैयोना बै सिख्लाखौ आङो बुथारथारगोन रकार गुबुन सिख्ला हाबसनफैनायखौथ' बाद हो जुदि जोंनि गेजेराव पुचुकुआबो जुदि हाबफैयोना आंनि असे बिनानावाबो जुदि हाबफैयोना आं बेखौबो बुथारथारगोन रकार मा खालायदों आंनि बिबार सना जाखां लोंखां नै एसे जिरायदों र' नोंलाय नों मा खालायदों ओंखाम जाबाय औ जाबाय आङो ओमफ्राय आंनि बिबार सना जों आइमोना मालाय नोंसानि न' नायनो बेसेबा लुबैखादोंनो थांनो होनना बेसेबा गाबख्रबगासिनो हा लाबोबानो जाबाय आरो औ जागोन दे बे साननैसोनि गेजेरावनो नोंसानाव आङो बिसोरखौ गासैखौबो ज' लांगोन आलासि जानो गासैबो गाख्रबगासिनो गांजेमा गोसोम रानियाबो लैथोस्रि आगैयाबो हा मानोथ' लाबोआखै मालाय न' नायनो लुबैयोना लाबोनांगौ दाथ' आरो सिगांनि बायदिबो नंलाना न' गैयि दा न'बो दङ जेबो सिन्था गैला फैबाबो थानो हागौ जेबो टेनसन गैया आरो सिगांसो जेबो जाहोनो हायामोन दाथ' इसोरनि अननायाव हायो लाबो बे साननैसोनि गेजेरावनो आलासि जानो लाबोदो दे जागोन दे शुक्रबार नङाबा रबिबारफोरै थांनो हागौ दे नोंसानाव दे माबा दे मंगलबार बिस्थिबार आरो सनिबारै फैनाङा मानो होनबा बेखालि जोंहा फालियोना जेबो जाया दे सनिबारैलाय जोंहाबो जाया र' फालिनो होदो सनिग्रहसो नांखो ना मासो नांखो दे फालिनो हाबालाय मोजाङानो औ दे होमबा लाखिथ'नोसै दे आङो लाइमोन आब'मोनजों गायदे आगैमोनजों एसे रायज्लायनि र' दे अब्लालाय रायज्लाय उनाव सम मोनबा आंनो फन हरबानो जाबाय बा एसएमएस दे बिसोरो थांनो होनना गाख्रबबाय थागासिनो ना एबार लांथारगोन आङो आदालै जोंफोरखौलाय बरावबो बेरायनो लांला ना मायो लांगोन मानो लाङा नोंसोरखौ नोंसा नोमबाजै लानायाव आलासि जानो लांनांगोन माला लांनो नागिरदों आदा जोंफोरखौ नोङो ओरैनोसो बुंदों खोना न' जोंफोरखौ लांगोन होननानै थगायगासिनो दाहालागै लांनायानो थायाखै औलै न' लैथोसो आब' जोंफोरखौ माबा दाहालागै लांला ओरैनो लांगोन होननानै थगायबायल' थादों नङाब्रा जारुमोन एबार लांथारगोन नोंसोरखौ लांमारगोन ना जोंफोरखौ एबारो औलै औ लांगोन नोंसा नोमबाजैयाबो लिंगासिनो नोंसोरखौ आलासि जानो गादावरिया यं नोंसा बिहामजो लानायाव आलासि जानो थांनो नोङो रेडि जाना थाखादोसो लांगोननो जोंफोरखौ आयै एबार लांमारगोन नोंसोरखौ हा मालाथो लांनो नागिरदों जोंफोरखौलाय बिहामजो लानि न'आव शुक्रबार नङाबा रबिबार खालि लांनोसै
माबा मंगलबार बिस्थिबार सनिबार खालि लांनाङानो माबा फालिग्रा जाबायनो बिसोरा ए बिसोराबो फालिलायो दे फालिनो हाबालाय मोजाङानो जोंहा खिन्थु फालिनाय सालिनाय गैयालै होयो जाना होनाया जोंहाखौबो सनिबारै फालिनो होनाया मालाबा जानायानो थाङो फालिबाय थानो हायालै सानसेबाबो थैखानांगोन बेनिखायनो थैयावनो जाना लानांगौ फालिलाहाय एबारनिफ्राय सनिबारबाबो ए फालिला होमबा एबारनिफ्राय जोंहा फालिलाहाय फालिबाय थानो हाया माथो जानो लुबैयो फालिनाङालै गादावरि आयं गोसो गैयाबाथ' फालिथारनाङा हा नोङो जुदि जानो लुबैनानैबो जुदि फालिफ्लायो अब्लालाय मा जागोनसै बेनिखायनो फालियानो साबसिन जानांगौ दे ओमफ्राय जेखि जाया बिहामजो लानायाव थांमारगोन दा जोंफोरखौ लांमारगोन दा औ लांगोनथ' र' नोंसोरा रेडि जाना थाबानो जाबाय दे थांगोन दे थांमारगोन एबारो आंहाबो बिहामजो लानि न'खौ बेसेबा नायनो लुबैखायो बा नोंसा बिहामजो लानि न'आ जा समायनाखा न' चिल चिलनो मार्बलनिसो न' खोना औहाय गांजेमा गोसोमरानि न'आ जा समायनाखा न' जा फसायखायो आङो बिहामजो लानि न'खौ गादावरि आयं नोंहा खाफाल गोनांलै एसेबां धोनि न'खरनि बिहामजो मोनबोसिगोन बा बालाय बा गादावरि आयं बा बा औ गांजेमा गोसोम आयं खाफाल गोनाङानो बुंनांसिगोन आरो आंखौ अ हेलौ एनिया मा मोनफैबाय नामा नंमारगौ ना औ नंगौथ' आरो न'नि गासैबो मानसियानो सेन्देलखौ जा फसायखादों आरे अनजालु आंनि लोगोफोराबोथ' मार मोजां नुखादोंनो नोंनि बायना होनाय सेन्देलखौ इस एबारनिफ्राय माबा मोनसे बायनो गोनांबा आं नोंखौनो बायनो होनांसिगोन र' नों एसेबां रोंखागौ आं माबा ओरै सिख्ला मानसि जालायनानै माबा फसायनोनो रोङा नोंसो मालाय सेंग्रा मानसि जालायनानै एसेबां मोजां जिनिस बायनो रोंगौ आयौ आरो नोङो मानसियाबो जा किउटखा आरो हेन्डसामबो नोंलाय सना नोंबोथ' बेसेबा समायनाखा आरो एसेबां किउटबोखा आयौ आंखौ किउट नुयो आरो औ सना नोंखौ नायबाथाय नायबाय थानो लुबैयो आङो आङो एसेबांथ' समायना ना आङो एसेबांथ' किउट ना औ नंमारगौ आरो माला लोगो हमनो मोनबावगोन नोंखौ मास मोनसेसोनि उनाव मास मोनसेनि उनाव औ बेफोरबायदि आरो लोगो हमबाय थानोबो हायाना आंबो लोगो हमबाय थानो हाया आंहाबो डिउटि दङ ना आंखौ जुदि एसेबां नायनो लुबैदोंबालाय भिडिअ कल खालायबानो जाबाय आरो औ जागोन दे आंलाय मा नोंखौ दाबो नायनो लुबैदों आरो नोंखौ दा आङो मा भिडिअ कल खालायनो हागोन नामा औ मानो हाया जानो हागोन दे होमबालाय आङो नोंखौ भिडिअ कल खालायनि दे अब्लालाय खालाम आंबो नोंखौ जा नायनो लुबैबावदों दे अब्लालाय आं भिडिअ कल खालायनि र' दे खालाय मा नों मा खर'खौ मिनिनो ओंखारखो नोंहालाय दामाने फिसाजोआ आंखौ रायनायखाय मार खुसि मोनखादों आरो ना नोङो नङालै बेफोरबायदि सना रांखावरि होमबा माबायदिथ' मानोथ' मिनि ओंखारदों नोंहालाय आं बुंखादोंमोन ना बिसिनाव थांना होननानै खुगा नांनाङा होननानै बिसोरजों हाया बिसोरनि खुगाया देन्जारसो नाकाथि गोजासो बिसोरो मोनथिबाय नोंसानाथ' नोंसानि र' जोंहानिया बे गायदेयाबो एसेबां गाज्रि जाबाय एसेबां गाज्रि नङामोनथ' बियो सिगाङो नोंनि फिसाजोफोरजों लोगो जायै जायैनो जोंहानि गायदेनि खुगायाबो बोरैबा जालांथारबाय माने बुंनो थाङोबा नोंनि फिसाजोफोरबा एसे गाज्रि जालांबाय नोंसानि माबाफोरजों लोगो जायोना नाखाथिफोरजों दुखु मोनो मोनथिबायना आंनि गोसोआ दुखु मोनो गायदेया आंजों सिगां जेमान नांज्लायबाबो आंखौ माथो होफिनोमोन दाबा इसेबो नायनो हाखाला बेथो सिगांबा खथ' नांज्लायोमोन जोंफोरो थेवब्लाबो दाला मोखां होननानै आंखौ माथो होफिनोमोन नोंनि फिसाजोफोरजों थानानै दा आंखौ सैया खालायो गायदेया नङा अबाव फागो मोनलाबायो बै खेबसे जाथाय जानायनिफ्रायनो लोगो मोनदों साला फाफिफोरखौ नोंसानि बिबारि फिसाजोखौ जोंहानि गायदेयासो बासायदोंमोन मोनथिबाय नङाबा नोंसानि बिबारि फिसाजोआ बै गुन्दाफोरनि आखाइनिफ्राय मालाबानो थैगौमोन जोंहानि गायदेया नङाबा नोंसानि गायदेयासो मानो बासायनांगौ बासायनाङामोन ना थैनो होनांगौमोन जोंहानि गायदेया नोंसोरनि बायदि गेसाव गोसोनि मानसि नङाना बेनिखायनो बासायबाय आरोलै साला बै फाफिफोरखौ लोगो मोनाबा दाहालागि गायदेया जोंहानियाव खथ' आलासि जाफैगौमोन दाला मोखां होनलायनानै दा बिसोरखौ लोगो मोननायनिफ्रायनो आंखौ इसेबो सैला जाबाय बिसोरजों लोगो जायै बिसोर बायसानो जालांबाय
आं रखम खथ' मोजां गोसोनि मानसिमोन गायदेयाबो दा बिसोरजों लोगो जानायनिफ्राय गैला गोसोआ गेसाव जालांबाय बिनियाबो